गाइस बिथां दं आरो ओरैजाय सासे दं जों दायो ज' थांगोन आरो ना नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जायगाफ्रा मोजाङानो आरो ना नोंथांमोना नायलांबाय था बयसेबां थाबाय थानो माने बरिं मोनो आरो ना थाबाय थानो ओंखायनो एसे बेरायनो जायगा नायथिंनो होननानै फैबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जायगाफ्रा मोजाङानो आरो ना माने दासो गोदान बानायहांदों लामाखौ ओरै नायनो हागोन न' गोजा आरो ना आरो ओरै सासे इउटुबार बिथां दङ गाइस बिथांनिखौबो एसे खालामना नायहैबानो जाबाय आं स्क्रिनाव नुजानाय होगोन थांनानै थाब थाबनो सापर्ट खालामना होदो लामाया फिसाथार आरो ना गाइस बिल्डिं दं ओरैबो नायनो हागोन गाइस गाइस नायनो हागोन बे गासिबो मैगं गोजा आरोना फान्थाव दं लाइ दं बायदिसिना दं गायनो फानलु गोजा बेफोरो लखिया ना मा होनो लखियानि मोजाङानो लामाया नै ओइ हाजोआव थांनो नागिरदों जों थाबायगासिनो दं नायलांबाय था